막 길러가는 거? 뭐 하려고? So logoफोर गोबावनि उनाव निउ ब्लग लाना फैलायबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनै जरना कलेजाव प्रग्राम जादों आरोना बैसागु प्रग्राम फार्स्ट टाइम इन्टारेस्टिं आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा स्किप खालामालासिनो नायलां लोगोफोर आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामला मानोना गोदान गोदान भिडिअ नुबाय थानाय बायदि स' लोगोफोर बिदिबा नायलांदो लेट्स गो Oi, Arvin. Wah, malu. Ini sekolah gua. Kezakan internasional. Somai presiden kezakan aja. Aja nih. Aku siap. Gila apa? हांसो मासे हमदो दे मोनबाय दा हांसोफ्रा हांसोफ्रा मोनबाय दा सिख्लाफोर मोजां हमदै मोजां हम अखा हादों खोमा दा माथो सान्दुं दुंदों गासिबो गोजा गोजा नोंनि महरा गोजा गोजा नोंनि फोथा गोजा मोनले फैया फैया मानो फैया माथो आरो सिख्लाफोर खननाय मेथाइखौ नागिरनानै हो मोसाग्राफोरखौ खौसे थानानैबो मोसागोन नोंनि महरा गोजा गोजा नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा गोजा